फायदो बिदियालाय ओइ माबा फुख्रिबारि बोग्रिबारि बायदों अ नंगौ बेसे गोबाव लागै थागोन बे दैया नोंथाङा हाबाथाय गागोन साननै सानथाम उनाव खिन्थु अखा हाबायाबा गोबाव नांगोन 2 मास 1 मास न'फोर सोरबाफोरनि न'फोर खथि जादों नामा न'फोर बायदों न'फोराथ' गामिफोराव बहुद खथि जादों लोमजोब्बाय दा जानो लोंनो असुबिदा जादों मानसिफोरा होमबा सरकारनि फारसे सोरबाफोर साहाय्य मोनदों ना मोनाखैबा मोनाखै दा बर्थमान सरकाराथ' मैया खावसेजों फैदों नोंसिना फैयाखै नोंहा रेसनफोरा खावसेजों मोनदों जों मोनाखै दा होमबा नोंथाङा सरकारनि फारसे मा बुंनो लुगैयो दा सरकारा खेबसे फायनानै नायनो हानांगौमोन दा फायाबा मा बुंनो मानसिफोरनि मोसौ अमा बोरमाफोर माबाफोर खथि जादों नामा ओरैनोथ' दा जानाय दा साफोराव गोजौफोराव दोनहैदो अमाफोरखौ बिनिथ' एख' सरकाराथ' सुबिदा माबा लायाखै दा बेयावथ' आदार नांगौ दा फायाखै सरकारा फायनानै दा नायना होबाय मुलिफोरखौनो बाय सापरफोरखौनो बायना होबाथाय बाय मोजां जागौमोन दे मा उसुबिदा जादों थांनांगौ दा बुं नोंथांनिया मा उसुबिदा जादों बेखौ फोरमायनांगौ बहुत एकदम सेस हाबजोबदों न' सिङाव न'फोर माबाफोर खथि जादों नामा न'फोराव जादों न' सिङाव हाबदों गब्र'दोंबो दा सरकारनि फारसे नोंथाङा मा बुंनो लुगैयो सरकारसा माने दा नायफैयाखैनो रावबो खबरखौनो लायाखै न'फोराथ' लुङाखै न'फोरा भितर हाबदों हाबनाया बहुत लोमदों खथि जादों बहुत सेस जाजोब्बाय मोसौ अमा बोरमाफोरा मा बोरमाफोराथ' लामा दोङो नै लामाफोराव आरो जानाय लोंनायफोरा जादो आरो जिखौ मोनो इखौनो सरकाराथ' एख' होफैयाखै सरकारा खबरखौनो लायाखै होमबा नोंथाङा सरकारनि फारसे बाय दुखु मोनदों आरो माने बाय नायफैनांगौमोन जोंनिया सारफोरा होमबा नों बे चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायनो लुगैदों आरो আপুনি ক'ৰ পৰা আহিলে কাৰ পৰা ইমান পানীৰ মাজত দে ঠিক আছে একোতো অসুবিধা পোৱা নাই बेसेबां खथि जादों न'आ बेसेबां लुंदों नायनांला बेयो जाबाय रंगिया टु पावारबाहा रड बेसेबां खस्थ' जादों दैयाव बिथाङा ना सारगासिनो बिथांखौ दसे उनाव फंनैसो बुंनो खिथागोन আপুনি ক'ৰ পৰা আহিলে মহামাৰী মাছ কিমান পাইছে আৰম্ভ কৰিছে দে একোতো অসুবিধা পোৱা নাই নাই ঘৰৰ পিনে পানী চানী আছে নেকি আপোনাৰ নাই আমাৰ नोंथाङा ना मोनदों ना मोनाखै मथा मथि 1 केजिसो मोनदों आरो 1 केजि मोनबाय दे
दे जागोन न'थिथ' जेबो सुबिदा जायाखै सुबिदा बर्तमान सेबा मा हाबैयो दैया सरकारनि फारसे माबाफोर सुबिदा मोनदों नामा सरकारनिफ्राय फारसे बर्तमान फैथ'वाखै नोंथाङा मा बुंनो लुगैयो सरकारनि फारसे बुंनो लुगैयो मैया जिबायदि दै लोमनानै मानसिफोरा हाखार जादों बेनि हिसाबाव बाय सरकारनिफ्राय सासे MLA बा माबा मोनसे चेयारमेनफोरा फैनानै नायजायोमोन आरो बेबायदि फायदोंबाबो आं नुनो मोनाखै आरो रेसनफोरथ' मोनथ'वाखै আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিলে গাঁও কি গাঁও গাঁও নেমাৰ বৰগুলি কিবা খুঁজে পাইছে নেকি আপোনালোকে গাঁৱত খুঁজে পাইছে নেকি কিবা গাঁৱত একোতো পোৱা নাই পানীটো অনেক গাঁৱত ঠিক আছে মানে 100 ঘর নির্দিষ্ট হিসাব করে তা গামিত দङ বহুত তারমানে 200-250 ঘর দङ নির্বাচন মিলে दा होमबा नोंस्रा सरकारनिफ्राय मा बुंनो लुगैयो सरकारनिफ्राय आं मा बुंनो सारभे खालामनानै नायना बेदि जोंनि खेथिया मा जालांदो बेखौ नायना सारबाय दे आब' बाय बुंनायसै आब' बाय बुंनायसै नायानो बेसेबां মাছকে খাই আছো ভাত পানী নাই আজি 7 দিন হ'ল বানপানী কি কোনো উপায় নাই মানুহ ছাগল গৰু সব ভাই গৈছে বঢ়িয়া खाग्राया मा खुदा बुंनायसै खाग्रा न'आव मा जादों जायाखै पानी नाय न हाथिफोर फैदो बेसेबां खस्थ' मोनदों नोंथाङा फैनानै न'फोर माबाफोर सुबिदा जादों नामा दालाय बहा थांनो बोरै बेरायनो फैनोसै बिदि मा जादों दै नायनो फैदों পানির কিবা অসুবিধা পাইছে নেকি কিবা আধাৰ চাধাৰটো পাইছে নাই ৰেচন পাইছে নাই চৰকাৰৰ এতিয়া চৰকাৰক কি ক'ব বিচাৰে আপুনি ঠিকে আছে পানী কেইদিন 3 দিন হ'ল আৰু কিমান দিনমান থাকিব আৰু পানী नाय नोंथांमोना बेसेबां खस्थ' जादों गारि सालायनानै बेसेबां दैया बेसेबां जादों नैया नाय बेसेबां खस्थ' जादों नैया गारिया बाबुमोन नोंसोरो बहानिलै लाबानि दिनैनि फैदो बेयाव बेसेबां गामिसो दै लोमखौलै बाबुमोन न'थ' बहुत लोमदों मानसिनिया ना थानोथ' जायगा गैया जादों ना मानसिफोरा आरो बाखि गामिथ' बहुत थांदों किबिर पार्टिजों मावोबा किबिर पार्टिजों मा किबिर थानाय जायगा गैया बर'बो खालामनो होफै जायगा
सरकारा मायाफोर होफैदों नालाय तिरपल थानायनि मोसौखौ लाखिनाय हिसाबै होफैदो जेराव माबा माथाम माब्रै नुयो बेयावसो होलाङो जायनाव मासे नुयो बेयाव लायो मा होनो नाम जाखो नांगौबा सरकारा थिगानो नाय बेसे गिदिर दै जादों रायजोफोर नै रायजोफोर नायनो नाला फेलस्रांनाया बेसेबां उसुबिदा बहा थांनो नागिरो बिसोरो दैखौ हारा नङा दैबाना न'आव बेसेबां लोमखो हाखर जादों न'फोरा मायाफोर हामा जादों नामा बायदों दा सरकारनि माबाफोर मोनदों ना मोना मा मिथिगौ नों होबासो मोनगोन दा इन्जर नोंसो होनांगोन ना आंसो होनांगौ थिगानो सरकारनाव बेखौनो बुंबाय आरो नाय बेसेबां खस्थ' खालामनानै 1 किल'मिटार गोजाननिफ्राय फाफ्लि लानानै साइकेल बानगासिनो बिथाङा बेसेबां खस्थ' दैबाना बेसेबां खहा खालामो माइ दै ना अमा हांसो मानसि जानाय लोंनायनिबो संनाय जगार गैया बनबो गैया बिथाङा रन्जित बसुमतारी बिथाङा बेसेबां खस्थ' खालामनानै जे लांनो फैदो नाय बल्लि Hai deh hai kiko pas kari kiko siang mau ke nasi ya kita mau kemana sampai kita kamu kabin kan jadi kita dulu ini namun dong ini naik nana naik beseng pakai sini nih Korban lihat apa lagi? Korban paisi ya? Kosto paisi na kiba? এতিয়া ঘৰত কিবা পানী চানী আছে নেকি আপোনালোকৰ? দৰ পানী খুঁজছে না? চৰকাৰৰ ফালৰ পৰা কিবা পাইছে নেকি? একো পোৱা নাই না? এতিয়া চৰকাৰৰ কিবা ক'ব বিচাৰিছে নেকি আপুনি? বিবেচনা কৰি কি কৰে আৰু কৰিব আৰু কিলা চা Oh, dengar itu apa sampai tadi mana? Pernah nembun aja. Bon berapa ya? Tidak bon berapa ya? Bon sang le. ada bire be. Bire be. Musim apa tuh nama? Iya. Ibu dia. Murid di skill lagi. Besang kok ada. ঘৰত পানী উঠছে না দাবি গেছে নেকি দাবি গেছে না বরফ হয়ে গেছে না बेफोरखौ नाय मानसिफोरा बेसेबां ना गुरनो फैदों बेसेबां गोजान फैदों नायनाला रायजोफोर नायनाला बेसेबां खस्थ' जादों मानसिफ्रा
adaran gaya tuh nih ya. Biasanya kos tuh nih ya naik. Lama sudah nggak. Biasanya kos tuh adar begini ya. Adar jadi yang bikin itu nih ya.